खुलुमबाय रायजोफोर जों गोदोनिफ्रायनो खोनाबोनाय माने खाफालाव दोङोबा ना गोरानाबो बिदै दैयो होननानै नाथाय बिदैथ' दैमारा बयबो मिथिगौ नाथाय मोनसे चमत्कार बायदि आरो गोसो जिउआव जोंनाव फटकनो माने साडेनलि बिराद गेदेर माने सेन्स फैबाथाय बेखौनो माने बेबायदि डायलगखौ होयो माने ना गोरानाबो बिदै दैयो होननानै बिदिनो न'खरसे मानसि बिसा गथ' गथाय गैयामोन हौवा हिनजाव सानैल' ओमफ्राय हौवाया माने बिराद खामानियाव बादुला खामानि दामानि जेबो मावा जेबो माने बेफारबो खालामा न'आवनो दोम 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 उन्दुना थायो टिभि नायो दसे बाबाथाय ओरैनो बेरायना फैयो आरो न'आव जाफैयो बिदिनो थाबाय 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 सानसेखालि हिनजावा रागा जानानै होनबाय हौवाखौ जे नों खामानि मावमारगोन ना मावमारा नङाबा आङो न'आव थांनोसै नों हारसिं थाबाय थायो बिदिनो हौवाया जोबोद सिन्थायाव गोलैबाय मा खालामनाया मोजां होननानै अखानायै खोब फुङावनो उथिबाय उथिनानै गोबां जायगा बेरायहैबाय खामानि नागिरबाय बियो गोदोनिफ्राय खामानिखौनो मावफेरा नालाय रावबो बिनो खामानिबो होआसै बिदिनो गिदिं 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 खामानि नागिर नागिर रावबो होआसैबो मोनासैबो मोनालायबाय बिदिनो सानै सानै फैबाय थानायाव होनबाय जे मा खालामबावनो हिनजावखौ आङो मा होननानै खोन्थाहैगोन दा सानसेया खामानिखौनो मोनासै बिदिनो फैबाय थानायाव लामा जिङाव बियो जिबौ गोथै मासे माने सोरबा बुथारना दोननायसो ना थैनायसो नुबाय बियो नुनायाव बे जिबौ गोथैखौ गन गंसेयाव माने ओरै थुना लानानै न'आव लाना थांबाय जे बेखौनो आङो हिनजावनो खोन्थिहैगोन दिनै जे आंनो खामानि मावनायनि बदला बेखौ हरदो होननानै बिदिनो बियो न' मोनहैबाय न' मोनहैनायाव हिनजावनि सिगाङाव होनहैबाय नाय दिनै सानसे आङो खामानि मावबाय खामानि मावनायनि बदला आंनो नैखौसो हरदो होननानै बे जिबौ गोथैखौसो हिनजावा जेबो होनासै ओमफ्राय होनबाय आदसा जायखिजाया नोंथाङा आखाइ आथिं सुनानै जिरायफै आङो बे जिबौखौ माबा मोनसे खालामगोन र' होननानै हिनजावा जिबौ गोथैखौ लाना थांनानै भगबाननिखै माने नाहरना खुलुमबाय खुलुमनानै होनबाय जे हौवाया खुनु दिन खामानियाव थांफेरा जेबो मावफेरा दिनैथ' माबोरै माबोरै मावफेरनानैबाबो जिबौ गोथैयानो जाथो माबा मोनसेदि लाबदो बिदिनो जाहाथे सानफ्रोमबो माबा मोनसे बिदिनो लाबबाय थायो बियो होननानै बे जिबौ गोथैखौ एसे गोजानाव गारनानै दोनहरबाय न' खाथियावनो ओमफ्राय अखानायै बिदिनो हौवाया फुङावनो ओंखारलांफिनबाय हिनजावा बारान्दायाव जनानै बे जिबौ गोथैखौ नाहरनानै माबा सानबायदोंमोन सानबाय थानायावनो दसे उनाव सिला मासे बिरबोनाय नुबाय बे जिबौसिम आरो सिलानि खुगायाव माबा मोनसे दंमोन बे सिलाया मा खालामदों खुगानि बुस्थुखौ बे जिबौ गोथैनि जायगानि जिङाव दोननानै बे जिबौ गोथैखौ लानानै साबखांनानै बिरलांबाय हिनजावा आसरित मोनबाय मा गारलांखो मा लांखो होननानै खारलांनानै नायहैबा बेयाव दोंसे हिरानि मोनसे दोंसे माने चेन माला बियो बेखौ खननानै लाना फैबाय आरो मोना मोना बिदिनो हौवाया फैबाय आरोबाव सानसेया खामानि नागिर नागिर रावबो खामानिबो होआसै खामानिबो मोनासै फैसाबो मोनासै फैनाय लोगो लोगो हिनजावा होनबाय नोंथाङा जिराय आं साहा फुदुंनि होननानै बिदिनो हिनजावा साहा फुदुंना लाना फैबाय लाना फैनानै हौवानि सिगाङाव खोन्थाफैबाय नोंथाङा दि मैया खामायना लाबोदोंमोन जिबौ गोथैखौ बे जिबौ गोथैखौ आङो ओइ न' खाथियावनो गारनानै दोन्दोंमोन दिनै ओरै थोरै भगबाना जोंहाखौ मा रखम नायफिनदो नाय नोंथांनि खस्थ'नि माने फलखौ भगबाना हरदो नोंथाङा दि इमान बोसोरनि उनाव दि मैया दि खामानि मावनो थांदो बिनि फलखौ माबोरै हरदो भगबाना नाय होननानै बिदि होननायाव बियो हौवाया सानबाय आंनि हिनजावखौनो इमान गेदेर मोनसे थगायनाय रखम जाबाय
ओमफ्राय बियो हिनजावनि सिगाङाव सब खोन्थाबाय जे आङो मैया आसलथे बिदि बेराय फैनानै खामानिखौनो नागिरना मोनासै ओमफ्राय नोंखौ माबा होनजानो गिनानैसो आङो बेबायदि जिबौखौ नोंनो लाबोनानै होफैदो। हिनजाव होनबाय जायखिजाया नों मैया थांदोंमोनथ' नों सेस्था खालामदोंमोनथ' नों खामानि मोनाखै थिग दं नाथाय नोंदि सेस्था खालामदोंमोन इनिनो बे मोनसे फल आरो बिदिनो बे हौवाया बे हिरानि सेनखौ फाननानै गोबां फैसा मोनबाय आरो मोनसे गेदेर बिजनेस स्टार्ट खालामबाय। बेखौनो होनो माने ना गोरानाबो बिदै दैयो होननानै खाफालाव थाबाथाय। थिग बिदिनो नोंथांमोनाबो जिउआव माबा मोनसे नाजादोंबा बेखौ नाजानो थाखाय जनानै न'आव थाबाय थाबाथाय बे नाजानाया जेब्लाबो जानो हाया। नोंथाङा 1% नोंथांनि गोसो आरो देहायै बे खामानिनि प्रति एसेबाबो हेफाजाब होथारनांगोन होमबासो नोंथाङा जि नाजादो बिनि एसेयानो जाथो नोंथाङा फलखौ मोनथारगोन। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।